लासिनि गोजोननाय बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। माने मैयाहाय आंनि गामिनि जों गामिनि माने सासे मानसिया बोसोरसे जानानै माने मोननो गोनां गथ' दंमोन आरो मैयाहाय माने बियो फुङावनो लानानै थांदोंमोन। फुङाव लानानै थांनायावहाय माने अनेक डक्टरफोरनि बुंनाय नार्सफोरनि बुंनायाव उगुरि हस्पिटालाव लानानै थांदोंमोन आरो उगुरि हस्पिटालाव लांनानैहाय माने बेहायनो हामगोनखौ आसा लानानै माने हामगोन बायदिमोन। ओमफ्राय एसेयावनो मा जाखो माने हायाखिसै हायिलाय लानानै थांनो गोनां जाबाय। बे समावनो माने गोरलैया एसेयावनो माने थैनानै थाबाय आरो उदै सिङाव बोरै बोरै थैखो आंबो बारा क्लियार मिथिजोबा। खोनानाय बायदिब्ला माने खेबसेयैनो दै गोलैनायजों लोगोसे माखासे बुस्थुफ्रा फैनायजों लोगोसे गोरलैया माने दुखु मोननानै थैदों बेफोरबायदिखौ आं खोनानो मोनदों आरो दायो माने न'खरनि मानसि आरो बिमा बिफा ओरैबायदि दुखु मोनदों। ओमफ्राय बेनिनो माने बेखौ दा नै गथ'आखौ नायदो ओरैबायदि मोजांमोन गथ'आ ओरैबायदि गेदेरखामोन आरो बारा गोबाव सम नाङा नङामोन देरनो लावनो नायदों गथ'आ मा सिस्टेममोन।